मोजां मोननायाबो माबादिथाय बियो आंखौ जेसेबां खस्थ' खालामा मानो नाथाय गोजोननायाबो खालि बिजोंनो लोगोसे मोनो। जेसेबां आं नोंखौ खस्थ' खालामनानै मोजां मोनो बिनिख्रुइ बांसिन नों आंखौ रागा जोङोब्ला आंनि गोरबोआ समखिखाङो। नों असान्थि थायोब्ला आं गोसोखौ एसेबो मोजां मोना। नों मिनिबाय थायोब्ला नोंखौ जोबोद अनसुला नुयो। आंलाय मा मिथिगौमोन आंदि नोंखौ मोजां मोनलांगोन। आंथ' नोंनि मिनिनायखौसो मोजां नुनानै खनसे मिनिफ्लांदोंमोन। गोरोन्थि मावफ्लांखो नोंनि सायाव सानना